chini elakani jotoni chaitok mumbai chin CCS ni chaitok mumbai chini local ni chaitok mumbai जों फाइनाय थांनाय बरनि सिमि 25 तारिख नभेम्बरनि सिमि अक्ट'बर 25 अक्ट'बरनि सिमि जोंनि बा थैजानाय धन चन्द्रदेव बर्मानि बुमुगै कायसा टुर्नामेन्ट खालाय दङ आमांखा बिरचन्द्रपुर हायर सेकेन्डारि स्कुल माथ हाटकाटा बाजारनि गाना गाय फाइनाल थिखायजाका 22 तारिख नभेम्बर गा 22 तारिखो जतनो खाथुं खाजाखाय जोंनि नायफैबायनान बागै जों गोसारो आसक दिन गोजां थटकाय बा हहम ददमखाय खेला चालकबान बागै जोंनि आरनि लोकेल कमिटि जोंनि आरनि प्रेसिडेन्ट दङ असिन देबबर्मा ए कनभेनार ए ट्रेजारार रक बंनि चाइटक मुम्बाइ बंनि माने साक्टारमा बाय ताकसिम जरा मास कायसा कानाय तंगा ब्लाइखे काहाम गरखायनो टुर्नामेन्ट चलि दङ गाय फाइनाल खेलाबो जों आसा खायो तेबो हहम दरमखाय तेबो काहाम गरखे पाइलायनो आबायनो 22 तारिखो जतनो जोंनि एलाकानि आरो नायै जोंनि टुर्नामेन्ट नो सुबासु खायनानै बा सक्सेसफुल खायनानै जतनो गोसारो गाय तेकैसा खाथुं खाजा निकक बा जोंनि आमन नांखुकमानि कक जोंनि एलाकानि जों जेराय रगुङै बा जोंनि एलाकानि जों अर दंसानाय रगुङै जोंनि आमो बलायनो नांखुकमानि जोंनि सिगाङाव बुमुं गोनां रक थै थांलायो जों बंनि बुमुङै वाइसाफोर आबो मुतु खालेमा पान्डाराव खायमाया आबायनो जों इको जोंनि सेक्रेटारि साहब बुमुं सायख्राखा जों बंनि मुतु खायनानै पान्डा थां दङ फाइनाय 19 तारिख जानुवारि जोंनि 2026 नि गाय आमो नि बागै जतनो सुबासु सानो जोंनि एलाकायाव जों आमो ब्लाइ खाथुं खाजाखाय खायनानै थांलाय दङ जोंनि बायजालबारि माथ गाय बिसि सालिया जतनो एलाकानि उङै बा जोंनि CCS नि क्लाब नि उङै जत क्लाब जोंनि आन्डाराव दंनाय क्लाब जतनो सुबासु नायो जों 19 तारिखनि जोंनि मुतु खामा पान्डानो जों गाहाम गरखे पाइलेनानै ब्लाइखायनो सिजन आमपै सिजन नायनो खायलायो हिंगाय जोंनि बोसाङाव तो सिजनखौ दङ आरो प्रग्राम दंनि पाइमानि उल जों जोंनि 19 तारिखआवखाय मटामटि जों कैसे गेप नुहुरो आबाय जोंहा डेट थि खेलायखा जतनो सुबासु खाय मानजागै जोंनिया मुकुमु मुतु खामा पान्डानो सक्सेसफुल खायदेन बागै जों तेसा जोंनि CCS नि पक्ष हयते बा जोंनि एलाका बा जोंनि पक्ष हयते जतनो गोसारो खुलुमबायखा जोंनि प्रेस मिट खायदानि मानजाखा जोंनि सेक्रेटारि साहब CCS नि जोंनि लोकेल कमिटिनि असिन देबबर्मा जोंनि बायजालबारि सौराय क्लाबनि एडभाइजार रक चित्त देबबर्मा जोंनि CCS नि एडभाइजारि अरुण देबबर्मा जोंनि CCS नि आदं रक जतन दङ गाय आबादाव जों जोंनि जतन पक्ष हयदेनो ऐसा गोसारमुं जों जोंनि जे सामुं नारकमानि बा जोंनि जे खायथायनो खायमानानि बागै जतन जों सुबासु नायो सक्सेसफुल खाय पाइबार होननाय आसा खाय जों जोंनि जतनो गोसारमुं नारगै बा मानजागनानि बागै जोंनि कयमुङावनो दंनाय जतनो ऐसा हायना हाय खुलुमबायगा मीडिया न ब्लाइ ब्लाइ हामबाय जों CCS नि पक्ष থেকে जोंनि दिनै मिटिं मानिखाय सब्राय क्लाबाव मानिखाय जोंनि फाइनाय 22 तारिख नभेम्बरनि सालाव ताबुक जे नगावत फुटबल टुर्नामेन्ट चलि दंमोन आवनो फाइनाल खायनो मागे जों दिनै आरो कक चालबाय पान्ना खायखा Siniawa ini je final mani tasya angro final go jotono na gai jene ora Birchandapur je 12 class school ni প্রতিষ্ঠাতা স্বর্গীয় ধনচন্দ্র দেব বর্মা বন আব উদ্যোগ খাইয়ে
aro rungnog kaisa haikalanka gai beno chung muitu khaino bini bosarok oro sanaklayo bini bosarok Ubennodev Burma gai Bijoy Dev Burma Udoy Chandra Burma tai Subhas Dev Burma bahok ni taituk mungbai tai chin success ni obok mungbai football tournament solitung gai chini 2 number আলোচনা angkha je chini Tripura hasteo nangkuk nai je chin kok borok no tuyui rosabmung rosabkha mosamung mosalangkha je tabtung cinema hanai janai mani o cinema tuisalangkha borok tabuk chungui yakrai thanga hama yakrai thanga chung bono muitu khainan bangai chini success rok joto adong rok kok chaplaika hainai January ni 19 tarikh bongni muitu khlaima panda chung khainai tai je kathang tongnai je rosabi tongnai rok je tongnai rok bongnobo chung adina borom janangnai chini success ni pokho theke bomo ongkha chung bong adina janangnai muitu khaijangnai Bimal Dev Burma kok borok rosamung rosabnai Brajokishor Dev Burma natok khainai Onil Dev Burma bokai boy sinai tai gesa Ajoy Dev Burma bolangmani hadukni chitrokar tai Taramohon Dev Burma bobo kok borok rosamung rosabnai jongo thui thangnai rokno jong adina chini success ni pokho theke jong bongno muitu khainai muitu panda changnanai aro Baijalbari aro jong bini behnu keka jagarikha Baijalbari Higher Secondary School ni thungnok labo